Hello everyone, hello logoper, nay, đang video vào đây đang để mama, icheng, đây lại, hello everyone, hello, icheng sự, đây lại, như vậy, mama, như vậy, hello, logoper, abuman, adaman, animan, amaiman, deh, icheng. Kamera cing deh. Ini, ilai. Nu vậy. Oke. Di. Malah nurungan lah. Malah nurungan. Hello. Deh. Berat kat जाबायलै नै लोगोफोर माने आबै खर' जाजोब्बाय. आयु नायथाव जाला. डाबल बावसो माने दैलाङाव ओंखारबासो बिदि आबै खर' जायो मेसेङावनो जाजोब्बाय आंना हाब्रु गाबासो हालेवबासो हिनजाव लादोंना लादों हिनजाव मोनदोंना मोनदों नै माबा जेन्द'काबो फुं जानो मोनदों ना मामा फुनबाय थाया माथो आं ओंखाम जायोसो रानि नोंबो फुनगोन हानत मबाइल गede हानत दे गोख्रै फुन बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर टेकनिकेलनि भिडिअ बानायैया बेनिफ्राय इउटुबनि मोननैसो आपडेट फैनानै दं आरो मोननैसो माने आपडेटआथ' फैलागासिनो ओमफ्राय दा आं नोंथांमोननो खिथानो थाखाय टेकनिकेलनि भिडिअ बानायनो नागिरदों आरोना दिनै दा डिबि टेकनिकेल इउटुब चेनेलखौ सोर साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय नै स्टेन्ड लाखाजोब्बाय आङो माने टेकनिकेलनि भिडिअ बानायबाथाय स्टेन्ड नांगौ जाखायो आरोना एक्सट्रा माइक्र'फनबो नांगौ जायो पावार बेंकबो लाखाबाय बैयाव औवाबारियाव थांनानै सायहायाव बानायनोसै आं दायो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय टेकनिकेल चेनेलखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों आङो सोरबा इउटुबनि फारसे सालायनायाव माबा प्रब्लेम जायोब्ला सोंहरनो हागोन आरोना मैगं हादों नोंबा हा वा मैगं हानो रोंबाय माथो मैगं हानो गालिलि जालायदों दे हा मैगं हा माबार जाथारनोसै आं माबार सं दे संद' मामा ना टुट Này icheng deh haduh deh मैगं haduh deh deh मैगं haduh deh गोरोंखा एकदम दुगैखांबाय लोबखांबाय एकदम लामायाव दावराव ट्रेक्टर खारनाय सामफ्रामबो हा रोगादों माने लामा बानायसिगोन आरोना जोंनि गामिनि लामाया फाखा जासिगोन दा जोबोद मोजां गोजोनथाव खौरां दा लामाया दैज्लां समाव ओरैबायदि हाब्रु जायोमोन हाब्रु माने दै थायोमोन आरोना ओरैनो सेंग्रेबेल गारनायल'मोन दा दिनै पुर्निमा नालाय पुर्निमानि न'आवनो प्रसाद होनो नागिरदों आरोना मन्दिराव बिदिनो फुजा होबाय थाखायो जोंहा पुर्निमा अमाबैसाबा दैलि फुजा होखायो आरो ओरैनो सामफ्रामबो फुंनि मोनानि फुजा होबाय थाखायो जोंहा न'आवनो मन्दिर दं नालाय दिनै बुद्ध पुर्निमाबो दा दिनै आङो दुगैखांबाय दायो फुंनिफ्रायनो जेबो जायाखै उदै खालि ओमफ्राय साल' लोंदों आरोना ओमफ्राय दा फुजायाव हाबनानै लाग्रोसै आङो मन्दिराव हाबहैग्रोनोसै आङो जोंना मन्दिरा बेनो लोगोफोर ओमफ्राय दाखालिबो नुखांखाबाय ओमफ्राय दा आं मन्दिराव फुजा होनानै लाग्रोसै आरोना नैबेहाय माने माइ दोनोमोन बुसिजोब्बाय बेखौ माने गोदान बानायनांगौ आरोना बे बाख्रिमोन इयो नै बिथिं हा खोबाय आङो नैथिहाय गोदान बाख्रि लुसिगोन आरो गोदान बानायनोसै बाख्रिखौ जामबायबो ना बिराद गोबाव जाबाय जों उन्दैबानो बानायनाय बे बाख्रिया आजिलगे 20-25 बोसोरसो बारबाय आरोना बियो 25 बोसोर बारबाय बे बाख्रिया दा आं मन्दिराव हाबनानै लाग्रोनि गोरलै मोनदों हिनजावफोरनि खामानिखौ फिसाफ्राबो मोनबैसे थायो मिथिदों खदाल जावहैलाय हौवाफोरनि खामानिखौ नायलाय मा खदाल जावफेरा नामा हिनजावफोरा जावहैलाय आलि खोहैलाय आलिखौनो खोबावोसो माथो हिनजावफ्रा मोसौखौल'सो होनो बाखि मिथिबाय माबायदि मोनदों बाला गुदुंखौ
मोजां मोनदों गुसु थान्दानो 哎呦我的妈 गुसु मोनदों जाबावनो हाबा जाबावनो बेनिखायनो आं हाबा जाया होनखादोंमोन बेराय बेराय थाथ'नो होननानै हाबा जायाबो बे एखे खामानिखौ मावखानांगौ आयौ रां सोलाबलाहाय मन्दिरस्रि मोनाथारबाय नोमा बादुलिया जि सुदों बादुलि नोमा बादुलिया हनै नुदों गोख्रैसिनबासो थाब थाब नाम्बार लाफै फिसाजोआ मिनिनाय मोनदों सेन लालायलायबावनोलै भिडिअ बानायनोसै जा Hello everyone, welcome back to my YouTube channel. आंहा जि सुगासिनो Hello everyone, welcome back to my YouTube channel. अभी फिलहाल हम लोग नया वीडियो बनाने के लिए जा रहा हूँ. Hello. लाबाय था फिसाजो What's up? बेला Hello, nice to meet you. सिथिंखौसो नुसोदों दे इलाय थिंबाय. Hello everyone. दे उन्दुनो ओंखारबाय मानसिया तुमार ओंखारबाय हा ओंखाराखै ब्रुन्दा बेला गन्थं खाथियाव मा उन्दु फुख्लांना ब्रुन्दा होना खालि बिदिल'सै ना तुलर पल्लर पश्चिमावनानै साहानि न'आव हाबफै होननाय आइबो गैया आफाबो गैया आफै तुलर पल्लर पश्चिमावनानै साहानि न'आव आफै ने जाबाय हरदो जाबाय सान्दुं गोसाथार जों